जादोंब्ला दिनै बे सालाखाथि एफा गिदिर इन्डास्ट्रि जाबाय, बे इन्डास्ट्रि जाबाय, माने बिआरपिएल जाबाय। बेयाव दिनै थासेयावबो जोंनि मानसिया दिनै माने अन्ध्रआव मानो थाङो? केरेलायाव मानो थाङो? मानो सोनो हायाखै बिसोरखौ? मानो लिंहरफिनाखै? साहस दं, मानो हरफिना? दिनै एफा गिदिर ट्राइबेल संघनि माने अफिसखौ जुदि बुख्रुबनो हादोंब्ला, दिनै बे फिसा फिसौ जोंनि संगथननि अबस्थाफ्रा मा जागोन? बे आदानि कम्पानिनि पावार, माने थार्मेल पावार लाबोनायानो बे डेभेलप जायो नामा? बेजों मा मोनगोन? साबसे मानसिनो बेसेबां साख्रि होगोन? जों बिराद दुखु मोनदों जे गावनि माने उथुमै जायगा, माने बड'लेण्डनि जायनि केपिटेल, बे केपिटेलावनो जे ट्राइबेलनि हाखौ दिनै गुबुना फैनानै सेनानै लाफैनो नागिरदों। आरो बे ट्राइबेल संघनि जायनाखि एफा गिदिर आफाद, बे आफादनि जायनाखि अफिस न' बेखौ जे दिनै मालाय जाथिया बुख्रुबफैदों, बेबायदि देरसिन दुखुनांथाव जेबो गैला आरोखि। जोबोद दुखुनांथाव, जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। जों मैया बनसु, ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, जों ज' थांनो नागिरदोंमोन नायनो, खिन्थु सम मोनाखै। जों दुखु मोनदों। आरो लोगोसे जोङो माने जिल्ला एडमिनिस्ट्रेसनखौ जों खावलायो, जाहाथे इमिडियेटलि बे जायनाखि दसिफोर, ट्राइबेल संघनि अफिस बुख्रुबग्रा, बिसोरखौ जाहाथे हमो आरो आयेनगथ' भाबै साजा होयो, जों बेखौ खावलायो। दिनै ट्राइबेल संघआबो स्ट्रं जानांगौ, गोरा जानांगौ, जों लुबैयो। दिनै एफा गिदिर ट्राइबेल संघनि माने अफिसखौ जुदि बुख्रुबनो हादोंब्ला, दिनै बे फिसा फिसौ जोंनि संगथननि अबस्थाफ्रा मा जागोन? बे गोथौ साननो गोनां बाथ्रा। आरो बेबो क'क्राझार, माने हार्टलेण्ड, क'क्राझारनि बिखायाव बिदि जादों। दा बेखौ जों गोरलै लानो नाङा। दा दिनै बे हाया ट्राइबेल एरियाखा, ट्राइबेलफोरनिखा। बे ट्राइबेलफोरनि हायाव माने आर्मिफ्रा फैनानै थाफैदों, बिराद गोबावनिफ्राय बेयाव केम्प खालामना थाफैदों। बे माने बिटिसि एरियायाव आगोलाव जोंनि जायनि गेजेराव जायनाखि इनसार्जेन्सि जादोंमोन, बे इनसार्जेन्सिखौ माने कन्ट्रल खालामनो थाखाय आर्मिफ्रा बे जायगायाव हा लानानै थाफैदों। बे हाया, बे एरिया गौरांजों हयथ' माने माबानाय लोमनानै गौरांनि सहर गालांनाय बे हा बि। दा बेयाव आर्मिफ्रा लुनानै लाबाय। दा आर्मिफ्रा थांबाय, आर्मिफ्रा थांनानै सोर होलांनो हाखौलाय? बेयावथ' बिटिसिजों गथायनांगोन। मालिकआथ' बिटिसि, हानि मालिकआ। दा बिटिसिजों गथायलांबाय। दा बिटिसिजों गथायलांनानै दिनै बिटिसिया सोरनो होनो? बे लकेल ट्राइबेलफोरनो होनांगोन। दा लकेल ट्राइबेलफोरनो, लकेल बर'फोरनो होबाय। दा लकेल बर'फोरनो होनानै दिनै ट्राइबेल संघआ दिनै मोनसे आसामनि बिराद गिदिर आफाद हिसाबै बिसोर दिनै बेयाव अफिस लुबाय। दा बे अफिस लुनायखौ बोरै साफा सानै सोरबा माने नन ट्राइबेला बेखौ बोरै माने गावसिनि होननानै बे दाबि खालामनो हायो? बोरै बेखौ बुख्रुबनो हायो? बेथ' बिराद अन्नाय बियो। जों बेखौ लाइ होनो नाङा आरो बेनि सायाव एक्सन जानांगौ स्ट्रंलि, जों बेखौ दाबि खालामो। आरो ट्राइबेल संघखौ जों खावलायो, ट्राइबेल संघआ बेनि सायाव माने गोख्रों जानांगौ। आरो सेन्ट्रेल माने आफादनि ट्राइबेल संघनि बिबानगिरिफोर, बिसोरखौ दिनै जों ट्राइबेलनि हा हुनि खेथ्रआव सिरि थानाय जों नुगासिनो दं। दिनै जेबो बुङा। दिनै ट्राइबेलनि हा दिनै मोनफा मोनफा सेगासिनो दं। ट्राइबेल हाखौ ट्राइबेल बेल्टनिफ्राय गुबुन माने माबाफ्रा, हारिनि मानसिफ्रा हा सेना लागासिनो दङ। दिनै गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल एनक्र'चमेन्टफोरखौ होखाराखै। बेखौ होखारनांगौ। दिनै ट्राइबेल संघआ बेनि सायाव जेबो बाथ्रा बुङा। दा मानो बुङाखै? दा जों बुंजानो लुबैदों, जिहेथु गुवाहाटी हाइकर्टआबो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल एनक्र'चमेन्टफोरखौ होखारनांगौ होननानै बुंदों। दा बे खेथ्रआव दिनै जोंनि आफादफ्रासो जेबो बुङा होमब्ला जों ट्राइबेलनि हाखौ जों बोरै निरापत्ता होनो? आरो जों ट्राइबेलनि हाखौ निरापत्ता होनो जोंथ' आवगायबोआखिसै, आवगायबोआखिसै। आरो गावनि न'आव लुनाय दिनै गावनि अफिस बेबो बुख्रुब जाबाय। बेसेबां अन्नाय बियो? दा बे गतिके दायथ'आ दिनै ट्राइबेल संघनि। ट्राइबेल संघआ स्ट्रं जानांगौ, ट्राइबेल संघआ आवगायबोनांगौ। आरो ट्राइबेलनि इसेबां हा हु दं, बेखौ उद्धार खालामनो थाखाय जों माने बिथांमोनखौ माने सिगांबोनो थाखाय जों खावलायो। दा जोङो बे आदानि कम्पानिनो जानाखि हा होनना दों, 3600 बिगा हा, बेथ' धेमालि हा नङा। बे जोंनि बर' फिसाफोरनि, ट्राइबेलफोरनिनो हा बियो। आरो बे हाखौ जों बोरै आदानि होनो? दा दिनै बे जायगायाव बर'फ्रा बिराद माने बोसोरनिफ्रायनो, दिनै नङा, बिराद बोसोरनिफ्राय बे हाखौ माने लाबोदों। बे हायाव माने आबाद मावनानै थाबोदों, न' बां लुनानै आरामसे संसार जाबोदों। दा दिनै फिसा फिसौ जाबाय। दा भबिसतआ बे हायानो। दा दिनैसो माबे खार'नाव दिनै माने बिटिसि अथ'रिटिया, प्रमद बर'मोनहा बोरै बे हाखौ दिनै आदानि कम्पानियाव हगारना हरखो? बेथ' एनक्र'चारबो नङा। बे हाग्रायाव बिसोर मैया दाखालि बा बावैसो सिगां बा बावैसो बोसोरनि सिगां हाबनानै थाफैनाय नङा। बिसोर बेसेबांबा बोसोरनि सिगां, साननो हायै समनि बोसोरनि सिगांनिफ्राय बे जायगायाव दंफैयो। आरो बे जायगानि हाखौ बोरै माने आदानि बोरै हगारनो? आरो आदानि जुदि हगारोब्ला जोंहा मा लाब जागोन? दिनै जों अघरि जाजोबगोन। जेनेबा गोरिब गुन्द्रानि जायफ्रा माने हानि सायावनो जायफ्रा निर्भर खालामो। जायफ्रा हाखौ लानानै थांनानै थायो। दा दिनै बे माने गोरिब गुन्द्रा बर' फिसाफ्रा आलाय सिलाय जागोन। बे आदानि कम्पानियाव लाहैब्ला बहा थांनो? दा जों खोनानो मोन्दों, प्रमद बर'आ उल्था माने बे हा थांनानै बर'फोरनो 1 बिगा 1 बिगा होगोन, बे बाथ्राखौ उल्थासो बुंबाय। दानिया बर' फिसाफ्रा बेयाव सोरहाबा 10 बिगा, 15 बिगा हा दं, सोरबा 20 बिगा हा दं। दा नै बेफोर हा गोनां मानसिफोरखौ होखारनानै दिनै बिसोरनो उल्था मा जायो, बिटिसिया 1 बिगा 1 बिगा होगोन जाबाय आरोखि। माने आदानि कम्पानिनो थार्मेल पावार प्रजेक्ट खालामनानै माने बर'खौ आलाय सिलाय खालामगोन। दा बेबायदि बाथ्रा आरोखि। दा बेखौनो बुंनो नागिरदों बिसोरो, माने बेजोंलायनो बिराद डेभेलप जागोन, बेबायदि बाथ्रा। दाखालि आङो माने मन्त्रि उरखाव ब्रह्मनि बुंनायखौ खोनादों, माने बेजों डेभेलप जागोन, जोंनो डेभेलप नांला नामा? माखासे देवानि मानसिफोर दं बिसोरनि ग्रुपआवनो ओंखारग्रा, डेभेलप जों नांला नामा? दिनै डेभेलप मोनसे फैदों आरो बे डेभेलप नामा? बेखौ डेभेलप होनो नामा? बे आदानि कम्पानिनि पावार माने थार्मेल पावार लाबोनायानो बे डेभेलप जायो नामा? बेजों मा मोनगोन? साबसे मानसिनो बेसेबां साख्रि होगोन खोन्थानायसाय। मा मा ग्रेडनि, मा मा केटेगरियाव होगोन खोन्था हायो नामा बिसोरो? बोरै होगोन? आरो बेयाव बिजनेस जागोन होनदों, मा बिजनेस जागोन बेयाव? मा बिजनेस दं? बिदि जागोन नामा? बेयाव खुनु डेभेलप जाया। लकेल मानसिया खुनु बिजनेस मोना बेयाव, जेबो साख्रिबो मोना बेयाव। मालाय स्किल, दानि दिनाव स्किल माने कुवालिफाइड मानसि नागिरो। बेयाव जोङो सोरबा एमए फरायबाबो मोननाय नङा नों, सोरबा पिओइचडि फरायबो मोननाय नङा। बे स्किल माने कुवालिफाइड गोनां मानसि बे मोनगोन, जायफ्रा स्किल दं बिसोर मोनगोन, नङाबाथ' ओरै मोननाय नङा। आरो सोर मोननो फालाय? आरो बेयाव बिजनेसनि मा दं? बेयाव बिजनेसनि जेबो जाया। दा दिनै अबेबा माने दिनै जों मानसिया अबेबा माने हायद्राबादाव, अन्ध्र प्रदेशआव, केरेलायाव आबाद मावनो थाङो, माबा मावनो थाङो, लेबार मावनो थाङो। दा जों बेफ्राव माने जोंनि मानसिया हाबनानै थानांगोन होनलाबायो। दा दिनै जुदि बिदि जादोंब्ला, दिनै बे सालाखाथि एफा गिदिर इन्डास्ट्रि जाबाय, बे इन्डास्ट्रि जाबाय, माने बिआरपिएल जाबाय, बेयाव दिनै थासेयावबो जोंनि मानसिया दिनै माने अन्ध्रआव मानो थाङो फालाय? केरेलायाव मानो थाङो फालाय? मानो सोनो हायाखै बिसोरखौ? मानो लिंहरफिनाखै? साहस दं, मानो हरफिना? मानो लिंहरफिनाखै? दानि माने आरो जाथारै खोथा फुजासो ओरैनो बुंलाबायनानै मानसिफोरखौ मिसगाइड खालामनो नागिरो। आरो जोंना इउजि ब्रह्मआ मोनसे खोथा बुंबाय जे माने बे आदानि कम्पानि हा माबाखौलायनो, प्रजेक्टखौलायनो माने मेरला जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा मेरला बिगासिनो दंलाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव। आरो जेराव बिजों बेयाव हरदोना, मानो नांगौ फालाय? बेयाव हरबानो जाबाय ना, मानो हराखै बेयावलाय? दा दिनै रायजोनि गेजेराव एसे मोनसे बिभ्रान्त सृष्टि खालामनाय, रायजोखौ माने फोलानानै, रायजोखौ माने एरसन एरब्र' खालामनानै गुलाय गुजाय खालामनाय बेल'सो। दिनै बेसेबां साख्रि मोनगोन, माबोरै डेभेलप जागोन, बेखौथ' बुंनो हाया। मा बिजनेस फैगोन बे जायगायाव, बिजनेस खोथाखौथ' बिथाङा बुंनो हाया। ओरैनो गोदाव सोराव। आरो दा दाखालि आं खोनाबावबाय जे गावनि हाखौनो हगारबावनो दाना उरखावा। दा 3600 बिगा बिदों आदानिया, आदानि 3600 बिगा हा नांगौ। उरखाव गोरा ब्रह्मआ हा दंना बिदि 3600 बिगा आदानि कम्पानि होनो? अबाव दं बेलाय? आरो दिनै बेहा गियान दंना गैया उरखाव गोरा ब्रह्मआ, जे tribal area, tribal administration area, बियो सिक्स शेड्युल एरिया। बे सिक्स शेड्युल एरियायाव आंनि हा, उरखावनि हा, सोरनिबा हा, बे हाया नोंनि मर्जि बादि नों फाननो हाया, नोंनि इस्सा बादि नों सोरनोबा होनो हाया। बे जायगायाव आयेन बादियै, सिक्स शेड्युलनि नियम बादियैसो बिटिसियासो हाखौ सोरनो होनांगौ, सोरनो होनाङा बेखौ थिग खालामगोन। आरो बेबो नान ट्राइबेलफोर नङा, ट्राइबेलफोरसो। नान ट्राइबेल मानसिया बेयाव फैनानै हा मोनफैया, ट्राइबेलनो हा होनो हाया। आयेनानो गैया, बिदि प्रभिजन गैया सिक्स शेड्युलाव। दा अब्ला गथिया आदानि कम्पानि नों बोरै होननो? बेथ' आदानियाथ' ट्राइबेल मानसि नङा, बे एफा गोजान गोजाव गोस्राव एखेबारे खुन मुलुगनि मानसि बियो, बे बोरै हा मोनफैनांगौ? दिनै आदानि कम्पानि बादिया दिनै जायगा जायगा माने इन्डास्ट्रि खुलिनो थाखाय दिनै बे झारखण्डआव, बेफोर जायगाफ्राव दिनै झारखण्डनि मानसिफ्रा अनेक रानखाव रानसि जानानै थानो हायि जानानै दिनै हा न' बां थांजानानै न' गारि खारदों। दिनै जोंनि जायगायाव हाग्रा बंग्रा थाफैजोबदों दिनै। बे मानो थादोंमोनलाय बेफोराव? बेफोर मानसियानो थाफैदों, झारखण्ड मानसियानो थाफैदों। गावसिनि रायजोखौ गारनानै दिनै जोंनि मालाय रायजोआव मानो थाफैखो? आरो जोंनि अबस्थायाव बे रोखोम जायोब्ला जों बहा थांनो? जोंहा मा रायजो दं फालाय? दा जोंथ' बेयावनो थानांगोन, जों बेयावनो थैनांगोन। जोंनि हा बे, जों बेखौ गोबानानै जों बेयावनो जोंनि जिबनखौ जों खांनांगोन, जोंनि भबिसतखौ जों बानायनांगोन। जों बहा थांनो? दिनै मालायखौ मोनसेबो होखाराखै। दिनै हाग्रा बंग्रा मालाया हाबानो थाफैजोब्बाय, बेखौ होखाराखै। माने ट्राइबेल माने हाफोरखौ दिनै गुबुनफ्रा लाजोब्बाय, बेखौ होखाराखै। दिनै गावनि मानसिखौसो होखार होखार दिनै मालायनो माने हा होनो नागिरदों, मालायनो कम्पानि, मालाय कम्पानिनो इन्डास्ट्रि खालामनो नागिरदों। जों बहा थांगोन दिनैलाय? एमन दुखुनांथाव। दिनै बे माने कालिचरन गुरुदेब मोनहा हा हुनि निरापत्तानि थाखाय, ट्राइबेल बेल्टनि निरापत्तानि थाखाय दिनै साइमन कमिसन बादिनो मेम'रेन्डाम होदों, आवाज होबोदों। दिनै बिनि जायगायाव, कालिचरन गुरुदेबनि जन्म जायगायाव दिनै हाखौ सेनानै, ट्राइबेल हाखौ सेनानै आदानि कम्पानि हा नागिरखो। माबायदि लासिं सिं मानसि जाखो जोंनि मानसिफ्रा? बिसोरनो बुङो बेखौ बिरादनो गुरुदेब कालिचरन, गुरुदेब कालिचरन होनना बुङो बिसोरो, खिन्थु फानग्राबो बिसोरनो, गुरुदेब कालिचरन फानग्राबो। बेखायनो आङो दिनै मोजां मोनदों, दाखालि जोंनि बासबारि रायजो राजाफ्रा जे खोब गोख्रोङै गसंथाना बुंदों जे जों बे हाखौ खुनु दिन हगार हाया, एक इन्सिबो हगारा, बे बाथ्राखौ बुंदों। नांगौबा जों गावथारफैदों होनना बुंदों। आं रायजोफोरजों एक मत दं, जों बयबो एक मत दं। जोंनि बनसु होन, आबसु होन, जों एक मत दं, बयबो गोसोंख्रंगोन। आरो बे रायजोफोरखौ होखारनो नागिरब्ला जोंनो फार्स्ट जों बेयाव गसंथायगोन। सासेबो रायजोफ्रा जाहाथे माने गारनो माने हा थांनांगौ जाया, रायजोफ्रा गारना खारनांगौ जाया, जों एकभाबै गसंथांगोन। आरो लोगोसे थाबैनो जों बेयाव आन्दलन खालामनो थाखाय थारिख लाबाय। थाबनो बे आन्दलननि घसनाखौबो होनाय जासिगोन।